তিনি और प्रेस मीट खालामनानै कारनखे धनपुर बाय बक्सनगरनि बाय इलेक्शननि थुयै त्रिपुरा मथा तामु खालायनाय अबनि थुयै न जों दिनै और प्रेस मीट मा खालायो ओंखे और जों साखा जे त्रिपुरा मथानि कुनु कैंडिडेट करै ओंखे जे त्रिपुरा मथानि बुदिनानि मुचुंनाय रok बराव बियांग रिया अपनी तैफुन जों खलायखा बराव बाय नराव सबनो रिनानि मुचुं अबरी माननाय तामन रिनानि मुचुं अबन नराव रि माननाय जों कुनो जिनि भोटार रक न आरो रेडी आरो तारिदि हियाखौ এবং 3 तारिखो जों फाइनाली ऑफिशियल डिसीजन ले जों रिनाय किन्तु जों खुला-खुलि जोंनि कैंडिडेट करै बनि बागै भोटार रकनो जों और फ्रीडम जों रिखा बराव जे बरावनि बागै बर काहा मंनाय बनो नायैनो बराव भोट मारिनाय तामनि बागै कैंडिडेट न मारले हां कैंडिडेट तामनि तिप्रा मथन कैंडिडेट थांगै दनपुर रिलियान और जों नुखा और रिवै बनो जों बेसक जोंनि अर्गानाइजेशनलनि लाभ अंनाय ओ लाभ अमनिलाय और जोंनि बागै खति दं न अब जों नायो और जेतु जों खूब माइनॉरिटी जों लास्ट असेंबली इलेक्शन अब नुखा अब तेरो जोंनि बिसिं अनेक और एनालाइसिस रकमखा तब पार्टी बारि नायन नांनाय हायिनाय रिमानिबो जों मुचुंया जोंबो विभिन्न लामातै वानसुगै ताकलाय रिलिया एवं अबो रियं मानिनो जोंनि बागै काहाम ताम बागै काहामंखा जे जों नायनाय जे ताबो नेशनल पार्टी रकनो बराव तामु खालायनाय खालाया जों बाय सालाय मानि बुकरै एवं जोंबो बारा बाय बो जों बार्गेनिंबो थांया अरन बागैनो जोंनि पहिला हयतेनो उद्देश्य आरो जों जोंनि कुनो कैंडिडेट रिया अबनो कारण जे जोंनि संगठन ताइबर आग्रिनाय नांनाय अबनायनो जों आरो रिलिया गिसा ताबो जों जे दनपुर बक्स नबर तिप्रा मथन बर ब्लक साबनो भोट दिना आमतिनो स्पेसिफिक कुनो मथन साइड अब जों ताइसिंबो साखा जे अब आरोनि भोटार रो ब्राउनो जों रिरेखास दायित्व नरा बो कैंडिडेट नो काहाम नरानि बागै बो कैंडिडेट काहाम अबनो नराव नाय रिली एवं रिनाय रिया अब ब्राउनि व्यापारंखा दुईटा सीट ने बल पब्लिक ओपिनियन ताममान थासानो ताम मान खानारो बंनि माने बल फिटबं ओपिनियन ताममान अब नों रि खलायले जत माननाय रियं खलाय माय हाइ कक थांजेबले अब तै बाय इलेक्शन नक बा बबो जों बुचिजा जे चिनारो लोकल नि ब्रक बो चिनारो वोटार बो कम और जों ताबो 13-14 दिन चिनि नेतृत्व रक थाङै गुरि फायखा डेली बराव मीटिंग खलायो अब जों इम्पोर्टेंट कम रिमानि कोया इम्पोर्टेंट जों रिन दङ जाते आरो पब्लिक रक वोटार रक बराव काहाम बथाय मानथुं अब जों मुचुङै न जों रि दङ किन्तु जों पहिला हयतेनो जोंनि सिद्धांत जों कैंडिडेट रियं केबा जखन वोटार बर रिनाय अबनिबो जों बरावनो आरो रेडी इमालिया बरावनो जों खुला-खुलि बरावनो फ्रीडम ऑफ वोट अब जों बरावनो रिखा गामिया सब जरा आज आमचायो थांनो रक जे अब हाके लीडर रक थांनो हाके रक फिल खलाय मानि अब तामनि बागै रक खलायतो जों बरावनो असुगना अफसोस तो खलायखा जे नायदि जोंनि कैंडिडेट करै तब नरावनो जोंनि अरनि लोकलनि नेतृत्व नराव दायित्व मानानाय जाते जोंनि सपोर्टर जोंनि वोटार्स रक कुनो बराव मिसलीड अंयतै अनेक जन रां बाय विभिन्न बाय मिसलीड अंनाय वैसा yang थांलाय तै फिरक माय अंनाय वैसा थाङै बबनो बबा सीपीएम थांगा बबा बीजेपी थांगा हिंजा गयातै नारावनि दायित्व नाराव मा पालायनाय अबनो बराव जों बुजग्रिखा जेतुक चिनि बरक बवैसा थांलाय तै फिरक माय दंनो अबदे जों साखाता